हाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन आंनि इउट्युब चेनेलाव बरायफिननाय जाबाय। आंहा ब्लग बानायनायनि जेबो थांखि गैयामोन, अब्लाबो आं बेवहाय फार्म कक्लाबारि फार्म बेयाव फैनानै माइ नायफैनानै एसे गोजोननाय मोन्दों। बेवहायनो आं एसे ब्लग खालामनो होननानै सानबाय, थांखिया गैयामोन आरो। नोंथांमोना नुदों आंनि बेकग्राउन्डआव जोबोद मोजां जादों आबाद फोथारा। बेखौ मा होनो माइ ओंखारगोदानखौ थरायनाय ना गाज्लायनाय होनो नोंथांमोना नुगोन। थरायनाय ना गाज्लायनाय होनो बेखौ बर'आव। बेनो आरो माइ ओंखारजेननाय जोबोद समायना जादों। माइफ्राथ' बुंनो थाङोब्ला बिराद समायना जादों। जोंहा बे हाया जाहैबाय मिथुदानि, बिथाङा प्लटसे लादों आरो 40 बिगा। बिखौनो जोङो एसे प्रग्रामाव थांनाय फाजोंनो नायलांनो होननानै हाबबोनाय जादों। जोबोर मोजां जादों आरो माइआ। नोंथांमोनहाबो सम मोनोब्ला नायफैनो हागोन। कक्लाबारि फार्माव आबादफोरा माबायदि जायो, माबायदि सोमजियो। माइआथ' जोबोर मोजां जादों। नोंथांमोना नै थरायनायखौ नायनो हागोन। सोमखोर सोमखोर बेसेबा समायना जादों। 1.5 मास बा 2 मासनि उनाव मोनहैनो हागौ। बेसेबा गुवार प्लटसो नालाय, 40 बिगा नालाय, मथा मथि बै नुहुरनाय फिसा दंफांनिफ्राय बै नुहुरनाय फिसा दंफांसिम जाहैबाय। बै नुहुरनाय फिसा दंफांसिमनो। नोंथांमोनहाबो सम मोनोबा नायफैनो हासिगोन जोंनि कक्लाबारि फार्माव माबायदि आबाद जायो आरो आबाद माबायदि मावो। माइआथ' जोबोद मोजां जादों। बिगा 20 नङाबा 22सो मोननो हागौ। 22 मन नङाबा 20 मन। मोजां जादों आबादा। आरो गोसोफ्राबो गोजोननाय मोनो बेबायदि मिथिंगायारि सावगारि जेब्ला नायफैयो, जेब्ला बेबायदि सोमखोर सोमखोर समायना समायना मिथिंगायारि गाब गोथां गोथां नुयो, अब्ला गोसोफोराबो गोजोननाया बारा फैयो आरो। आरो सारिफाले दं, नोंथांमोना नुगोन बोरै। ओजाहाय फ्राय मोनसिगोनानो, राग'जोब्बाय, थायराजोब्बाय फिथाइ माखाया। बेसेबा समायना जादों। गोसोफ्राबो गोजोननाय मोन्दों। सान्दुं गोसाबाबो थांनो गोसो जायाखै आरो। मानोना बेवहाय बिराद माने साफा, गोसोफोराबो साफा मोन्दों। माइ फिथाइ सामथाइ थायरादों। बिफांफ्रा सोमखोर सोमखोर जादों। जायगाफ्रा समायना जादों। बेबायदिबो एकदम मानसिनि गोसो थिंकिं माखासे माइन्ड बेफोरबो बिराद खुला जायो नालाय, एकदमबारे बिन्दास जायो नालाय। मोजां जायो। नोंथांमोनहाबो सम मोनोब्ला फैनो हागोन। नोंथांमोना कक्लाबारि फार्मखौ आंनि इउट्युब चेनेल नुखाबायानो थायो, ओंखायनो आं बारा गोबाव खालामनो सानासै आरो। आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नोंथांमोना नायनो फैनोबा नायनो हागोन। आरो आंनि बे भिडिअनि गेजेरजों एसे एनैब्लाबो नोंथांमोना नुबाय। आरो नुनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल महरखौ थुनानै हो।